गैया नामा ब्रा बेयावसो स्कुटियाथ' न'आवनो दङ दा सोंना हौवा लांबाबो दायसो जागोन हाब जाबायसो खनसेबो खबर गैया दबर गैया बोरै बोरै फैनाय जाखो जाबायसो फै जिराय फै जागोन बेयावसो दे जिरायदो माबा बेयावसो रुमाङा फैनो नाखाय फैब्रबदोंमोन आं हाब आइ रुमाङालाय माथो खिन्थाहरा हाब बेयावसो खोन्थानोबो गिलायलाङोलां अबसे खोन्थाबाबो दाया आंनि जानाय नङा नोंसाजो रुमबांनिसो जागोन माबा बेयावसो नोंसाजो रुमबाङा गाव कलेजाव लांग्रा स्कुटिखौसो बिहरदोंमोन लांजागोन जाबायसो बेखौनो बुंनो गियो नामा जोंलाय बोराय बुरि जाखाबाय जोंलाय कि स्कुटि सालायबावनो समायो लांनो फैदो मोजाङैनो जादो जाबायसो आइ रुमबांनो हरनो होनना सानखादोंमोन आं जों बोरायबा बुरिबा नोंसोरसो जाहोनांगोनलै जाबायसो बेनिखायनो नोंसोरखौ जोबोर अननो लुगैयोलै आं बिदिब्ला बेयावसो रुमाङा जा बियो बेखौनो हरबाय था थांसै नामा बेयावसो दा रुमबाङा बहाबा गोबावसो जादो सानलायगोन दे होमबा जाबायसो थांसैबालाय औ बेयावसो मालाबा फैफिनसिगोन र' जाबायसो साबिखौ लायनि आं अ दे अ स्कुटिया कालारानो खाराखै र' सलायनो मोनसिगोन र' हौवा हिनजाव आदा फंबाय माबाफोर नांगौमोन आलु नांगौमोन ओमफ्राय सामब्राम सामब्रामबो ना ओमफ्राय दाउदै जागोन दे फंबाय ओमफ्राय दाउदैबो नांला दे दे फंबाय दे